खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि हारिमु चेनेलाव फिन बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जाहैगोन अनलाइन आर्निं बिजनेस एबा जायफोर सिसिफ्रार, अमनिकम, बेसहाब आरो बायदि बायदि नेटवर्किं बिजनेसाव मबाइलाव खामानि मावगासिनो दं बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोरैनो गोनां आरो जायफोर हाबनानै खामानि मावनो सानदों बिथांमोननि थाखायबो बे भिडिअआ जोबोरैनो गोनांथार। आंहा मोननैसो गोनांथार बाथ्रा बुंनांगौ दङ। नोंथांमोननि सेराव गोबाङानो आंनिसिम कुइसन खालामहरो, मेसेज हरो, कल खालामहरो। आं माखासे बाथ्राखौ बुंगोन, नोंथांमोना बेवहाय हाबनाया मोजां ना गाज्रि ना हाबालासिनो थानाया मोजां, गासै बाथ्राखौ आङो बुंनो सिगांदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो गोसो होनानै खोनासंगोन होननानै आं मिजिंथिबाय। फैदो बिदिब्ला लोगोफोर, स्क्रिनाव जोङो मिथिदोनि। लोगोफोर, जों दासान्दि गोबां मबाइलाव बिजि थादों। मबाइलाव जोङो सानसे हरसे नेट नायदों, बायदिसिना खालामदों, गेम गेलेदों आरो गोबां बुंस'नो हाया। नाथाय दासान्दि जोंनि गेजेराव, बर'फोरनि गेजेराव, अदेबानि बर'फोरनि गेजेरावल' नङा, जोंनि बर' हारिनि गेजेराव आं बाथ्राखौ सावरायनो सानदों। जायफोर दासान्दि सिसिफ्रार, बेसहाब, अमनिकम आरो बायदि बायदि मुंखौ मख'नो हाया गोबां दङ, बैफोरबायदि अनलाइन आर्निं बिजनेसाव खामानि मावदों बिथांमोना जोबोद सामोलै थानाया मोजां। मानोना माखासे सान सिगां ट्रेन्डिं जानानै थानाय सिसिफ्रार एबा थैनायनि लामायाव एबा कमप्लिटलि थैबायखौनो बुंनो हायो। बेवहाय सिसिफ्राराव गोबाङानो लाब जादों आरो गोबाङानो लसबो जादों। नाथाय बेवहाय आं बुंनो सानदों, जायफोर बिथांमोना बेफोरबायदियाव हाबगोन बिथांमोना हाबैयानो मोजां एबा हाबालासिनो थानायानो मोजां होननानै आं सानो। आरो जायफोर गोसो गुदुं बिथांमोना हाबनानै मावनो हायो। नाथाय हाबनानै मावबाबो बिथांमोना जाहाथे बांद्राय रांखौ गारा, 1500 बेफोरबायदिल' गारो। आं दा नोंथांमोनखौ बुंनो हायादि नोंथांमोना हाबनानै खामानि माव बा हाबालासे डाटा बा हाबथारनांगौ बा हाबथारनाङा, बिदि बादा होबाबो बेफोर पावारा गावबा गावनि सायावसो थायो। मानोना आथिखालाव बयहाबो मबाइल दङ। सोरबा जुदि बेफोराव हाबनानै खामानि मावोबा जों बादा होबाबो बिथाङा गावनि गोसो बायदि खालामखागोन। आरो आङो जुदि हाब होननानै बुङोब्लाबो जुदि गोसो गैयाबा बिथांमोना हाबनानै खामानि मावनाय नङा। बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो लोगोफोर, आङो माखासे सान सिगां सिसिफ्राराव हाबनानै खामानि मावदोंमोन। नाथाय आथिखालाव बे सिसिफ्रारा थैनायनि लामायाव एबा कमप्लिटलि थैनायानो होनजासै। आरो बेवहाय मावनानै गोबाङा मुलाम्फाबो मोनदों आरो गोबाङा खहाबो जादों। मानोना बेवहाय खहा आरो मुलाम्फा मोननैबो जिरादा दङ। जोङो जेब्लाबो सांग्रां थानांगोन। गासै खामानियावनो जोङो मुलाम्फा आरो खहा, मोजां आरो गाज्रि, बे मोननैया थायो। जाहाथे जोङो लस जायोबाबो बांद्राय जाया, बैफोरबायदिखौ साननानै जोङो सांग्राङै खामानि मावनांगौ। नाथाय नुनो मोनदों गोबाङानो नांगौनि बांसिन रां गारनानै गोबां रां आरजिनो साननायनि सिमां नुदोंमोन, जायनि जाउनाव कम्पानिया हरखाब थैनायनि जाउनाव गोबाङा लस जादों। आंनि आन्दारावबो माखासे सुबुंफोर हाबदोंमोन, बिथांमोना माखासेया लाब जादों आरो माखासेया लस जादों। आं बिथांमोनखौ सिसिफ्राराव हाबनाय समाव जबरदस्ति एबा फर्स खालामनानै सोखायाखैमोन। नोंथांमोना गोसो दंबा हाबनो हागोन, फैसाखौ मोनो, रांखौ मोनो बायदिसिना बुंनानै आङो फोसावदोंमोन आरो ससियेल मिडिया, इउटुबनि जोहै बा फेसबुकनि जोहै, आरो जायफोर गोसो गुदुं बिथांमोना हाबदोंमोनबो। नाथाय गोबाङानो लस जाबाय आरो गोबाङानो लाबबो जाबाय। बिनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव निमाहाबो बियो। मानोना बेफोरबायदियाव जेनेबा जोङो फोसावाबाबो गुबुना फोसावो, गोबां दङ आजिखालि मबाइल हिन्दीफोरावबो बेफोरबायदि भिडिअखौ खालामो, एसामिसफ्राव खालामो। जोंनि बर'फ्रा थांनानै बैफोरनिफ्रायबो जइन जायो आरो जोंनियाव फोसावो आरो। दा गुबुन गुबुन हारि माहारियाबो हाबो, नाथाय हाबनायखौ आङो थोंजोङै बादाबो खालामनो हाया। मानोना आं होबथानोबो हाया बा हाबथारबो होननो हाया। बेनो आरो खोथाया। जायफोर बिथांमोना हाबगोन, हाबबाबो बांद्राय रां गारनाङा, आं बेखौल' बुङो, रिकुवेस्ट खालामो। आरो गोसो गैयाबा आरो नोंथांमोना जुदि माबायाबा, जुदि फोथायनाय गैयाबा हाबनाङाबो, आरो गोसोखौ गुबुननि मोननायखौ लब जानानैबो नोंथांमोना हाबनाङा, बेनो आरो आं बेखौनो बुंबावो, दासान्दि अमनिकम सोलिगासिनो दङ। अमनिकमाव आंबो हाबदोंमोन, माखासे सान सिगां हाबदोंमोन, 20 देससो जाबाय। ओमफ्राय आङो फोसावैया गोबाव जाबाय। दिनैनि समाव आङो रावखौबो सोला आंनि टिमाव एबा आंनि लिंकआव। बेखौनो आं बुंहरो नोंथांमोननि सेराव, जाहाथे नोंथांमोना गुबुननि लिंकआव हाबोब्लाबो जेब्लाबो सामोल जानानै थानाया मोजां। जाहाथे बै कम्पानिया बायसान्स खारोबा नोंथाङा हाजार हाजार रां खहा जायै बायदि। जेब्लाबो ओरैबायदि खामानि मावनांगौ, बेफोराव खामानि मावोबा जोङो फार्स्ट जइन जानायाव जेनेबा 1500 बेफोरबायदि लायो। बैखिनिजोंनो जोङो जइन जानानै थानांगौ आरो। ओमफ्राय बेनिफ्रायनो जोङो खामानि मावोब्ला फैसाखौ गारबाय थानाङा। बेजोंनो लाब मोनोब्ला जों लेभेल 2, लेभेल 3 बेफोरबायदिखौ लालांनो हायो आरो। ओमफ्राय लालाङाबाबो नोंथांमोना दिमोल थानो हायो, दिमोल थाबाबो रांखौ मोनो। बेफोर कम्पानिया डाइरेक्ट फेक गोजाखा, माने बिसोर रियेल नङा, गासिबो फेक गोजा, बिसोरो स्केम गोजा। जेनेबा बिसोर थगायगोन आरो सानसे थगायखागोन आरो पारमानेन्टबो बियो जाखाया। जायफोर सानो जेनेबा 1000 रांजोंनो 2000 रांजोंनो पारमानेन्ट जाथारनांगौ, बयबो लाब मोनथारनांगौ, बेबो मोनसे बिराद गिदिर मिस्टेक आरो जायफोर जेनेबा लबजोंनो दिनै 10,000 गारगोन, गाबोन सानसेयावनो 2000 3000 मोनगोन, आंनि आसला इसखिनियाव फैगोन, बेबायदि साननाया मोनसे बिराद गिदिर खैफोदनि लामा आरो। दा बेबायदिनो गोबां नुदों। आंनियावथ' जायफोर हाबदों बिथांमोनखौ खम लेभेल, जेनेबा 1 लेभेलनिफ्रायनो बांसिन बायहोखायाखैमोन आरो गोबांखौ आङो बादा होनानै दोनदों। जायफोर गोसो गैथारा बिथांमोना खौरांबो लाखायाखै।
बेनिखायनो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो लोगो नोंथांमोना जुदि हाबाल'सिनो थानायानो साबसिन आरो नोंथांमोना जुदि हाबथानो लुबैयोब्लाबो खम बेसेनावनो हाबनानै ओरैनो इन्टारेस्टनि थाखाय खामानि मावजायो। फुजा मेलाफ्राव जों जेरखम खुरुनि हमो, लटारि हमो बा जुवा गेलेयो बेफोरबायदि जेनेबा गावनि एफा एनै रांजों इनभेस्ट खालामनानै खामानि मावनो हायो। आरो नोंथांमोना लाब मोननोबा बेखिनियावनो गोबां लाब मोनो। मानोना जोंनि गेजेराव नै दा आंनि अमनिकमाव जायफोर हाबदोंमोन बिथांमोना बांसिनानो लाब मोननानै दंखायो आरो लस गैया। 1000 गारनानै हाबनाया बांसिनानो लाब जादों। नाथाय आं बेखौ बुङादि नोंथांमोनखौ थुलुंगा होदों बा हाबथारनांगौ बा हाबनानै खामानि मावनांगौ बेखौबो आं बुङाखै। मानोना आं दा लिंक शेयार खालामा। नोंथांमोननिसिम बेखौनो आं साबधान खालामना होदों। नोंथांमोना जायखिजाया उननि समाव फैनो गोनां बेफोरबायदि फेक दान्दिसेनि थाखाय फैब्रबनाय बेफोरबायदि कम्पानियाव जाहाथे इनभेस्ट जानानै थाया आरो थायोब्लाबो खम समावनो जानानै थायो बेखौसो आं रिक्वेस्ट खालामो। आरो जोंनि गेजेराव गोबां जेनुइन एबा थैलाङि बेफोरबायदि अनलाइन आर्निं बिजनेस दङ। बैफोराव हाबनानै नोंथांमोना खामानि मावनो हायो। एग्जाम्पल महरै आं लानो हायो जसियेल, बेफोर थैनो थाङा। आरो लोगोसे नोंथांमोना गावनि मबाइल थानाय हिसाबै इउटुबफोर खालामनानैबो रां खामायनो हायो। गुबुन गुबुन प्लेटफर्म दङ रां खामायनायनि। नोंथांमोना मोजां लामाखौ सायख'नानै रां खामायनो हागोन आरो बेकार समखौ जुदि हगारनो सानोब्ला। मानोना जोङो दिनैनि दिनाव रांनि जोबोद गोनां। बे रांनि थाखायनो दिनै गोबां फेक जेनेबा अनलाइन आर्निं बिजनेसब्लाबो बेफोराव हाबनानै गोबाङा रांबो खामायदों आरो गोबाङा लसबो जादों। नाथाय सानै हयै खामानि मावनांगौ जाहाथे जों कम्पानिया खारोब्लाबो बांद्राय नांगौनि बांसिन खहा जाया। दा सिसिफ्रावबो बिदिनो जादों। सिसिफ्राखौथ' आं 15 दिन सिगांनो बन्द' खालामखादों आरो आं सोनाया गोबां गोबाव सान जालांबाय। आंनियावबो थैया नङा थैदों, गोबाङा थैदों। आंबो बांद्राय लाब मोनाखै मानोना आं दाख्लै बायफिननाय जादों लेभेल बारायनाय आरो नै दिनैबो सोनाय जादों आङो। बेखौ मोनफिनगोननि मिजिङाव बुरजा दंमोन नालाय 20,000सोनि बारा दंमोन। दा आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम गुरै खावलायो लोगोफोर, नोंथांमोना बेफोरबायदि कम्पानिनिफ्राय गोजान जानानै थानायानो मोजां। आरो नोंथांमोना हाबथारोब्लाबो जाहाथे गावखौ एसे उनस्रां साननानै हाबो आरो खामानि मावनायाव जेब्लाबो सांग्रां जायो। मानोना बेफोर कम्पानिया दिनै दं गाबोन गैया, खुनु गेरेन्टि गैया आरो गेरेन्टि होनो हाया। मानोना जों 1000 2000 रांजों जोङो माबा मोनसे बिजनेसाव बा माबा मोनसे खामानियाव जों पारमानेन्ट मावनो हागोन बे नंखाथारा आरो बेयो जाथावबो नङा। आरो कम्पानिया जोंनो रांबो होनो हाया। दा आङो एग्जाम्पल हिसाबै बुंनोसै आंनि टिमावनो हाबनायफ्रा दैलि सोरबा बायदिया 500 600 1000 गारनानै 500 600 लाब खालामगासिनो दङ, मोनगासिनो दङ। सोरबा बायदिया 2-3 हाजारसिमबो मोनगासिनो दङ। अब्ला बियो बोरै पारमानेन्ट जागोन? जुदि पारमानेन्ट जायोबा बिथांमोना सासे सरकारि गभार्नमेन्ट जबनिबो बांसिन रां आरजिनो हागोन। बे कम्पानिफ्रा बिदिनो मास मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै बिदिल' थायो। सिसिफ्राराबो एप्रिल मान्थआव बियो जोनोम जादोंमोन। बेनिफ्राय एप्रिल, मे, जुन, जुलाइ, आगष्ट, सेप्तेम्बर, आगष्टसिमल' फैबाय, मास मोनब्रै फुरा थाबाय। ओमफ्राय नैबे दा सोलिफुबाय थानाय अमनिकम बेबो 1000 राङाव होबा दैलि 100 मोनो आरो सोग्रा मानसियाबो मोनो आरो दैलि 100 मोनो आरो रेफार खालामबा बिदिनो फैयो। बेबो मास मोनसेनि एसे बारबाय आरो बेबो बांद्राय गोबाव थानाय नङा। बेनिखायनो जायफोर अमनिकमाव मावदों, बेसाबाव मावदों आरो बेसाबाथ' फैसाखौनो मोजां होआ। आरो बेल' नङा, गोबां जों सानख'हायै दङ। आङो गुबैयै सिसिफ्राव सिगाङाव मावदोंमोन, बेनि उनाव अमनिकमाव आङो दासान्दि मावगासिनो दङ। मावगासिनो थाब्लाबो आङो दासिमबो मानसि सोआसै। आङो गोबाव जाबाय, 1 तारिखनि सिगांनो सोआखै, सेप्तेम्बरनि आगस्टआव सोनायानो आरो ओमफ्राय दा सानब्रै सानबा थाङोबानो आं सोनाय मानसिफ्रा गासिबो मुल फैनानै लाब मोनजोबसिगोन। आरो ओरैनोथ' सिगाङाव हाबनायफ्रा दासिम गोबां लाबबो मोनबाय, लस जायाखै। आरो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो आंनि अमनिकम टिमाव जायफोर हाबनानै थादों बिथांमोना 2 लेभेलावबो थाङालासे 1 लेभेलावनो थानानै जेबो फैसा बायद्रालासे जिखिनि मोनो बेखौ लाबाय थायो आरो गेदेर लेभेलाव थांनायनि सिमांखौ जाहाथे दोनथ'यो। मानोना अमनिकमाबो माब्ला मा समाव जागोन खुनु रिस्क गैया। आरो जुदि माबा मोनसे जायोबा कम्पानिया थैयोबा बेवहाय रावबो रांखौ हरफिननो हानाय नङा। बेनिखायनो आं बेखौ खावलायबाय आरो लोगोफोर। आंनि बुंनाया गोबां बारख्ल' जाबाय नोंथांमोननि थाखाय, बिनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव निमाहा बियो। आं मानोना बिदि बिबुंथि होनाय बा रायलायनायनि बांद्राय हुदा गैया आरो साहसबो गैया। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय लोगोफोर, गोजोन्थों।